टुक्राझार Bbca लाइमोन आफादा 66थि लाइमोन बोसोरसालिया मावबादा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बोहैथि दाननि 6, 7 आरो 8 खालार खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों Bbca लाइमोन आफादा 66थि लाइमोन बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो थांखि लादों। थांखि लानाय बायदियैनो बे खुंफुंजानो गोनां जुथुमानि लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुमब्रुथला ग्रेसिं फोथार अदेबानि आइफुवालि लावखार ओंखाम जाग्रा थिलिनि सेराव बे जुथुमाखौ खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि बे जुथुमानि गेजेरजों लाइमोन जौगानाय आरो लाइमोनफोरनि बागै सावरायनाय गुवारै सावरायनाय जागोन मिथिहोदों। खुंफुंजानो गोनां बे जुथुमायावनो ओनसोलाव थानाय गासै ख्रिस्ट' सिबियारि लाइमोनफोरजों लोगोसे लाइमोन दिथागिरि आरो बिमा बिफाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादनिफ्राय खावलायहरदों। लोगोसे आइफुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया 7 आरो 8 अक्ट' साननैनि थाखाय बन्द' थाथ'गोनखौबो मिथिहोदों। खुलुमबाय, नोंथांमोननि बे निउस चेनेलनि थ्रुयै जों मिथिनो हासिगोन दिनै बे आइफुवालि पिकनिक स्पट ना दे साननै बन्द' जागोन। 7 थारिख 8 थारिख बे खालार मोननैयाव बन्द' खालामनाय जागोन। मानो होनोब्ला बे पिकनिक स्पट खाथियाव मोनसे गिदिर प्रग्राम दङ। बे प्रग्रामा जाहैबाय मोनसे युथ केम्प जागोन बेयाव। बिनि थाखायनो जों बेखौ बन्द' खालामनाय जागोन साननैखौ। जुदि बेरायफैनायखौ जों बन्द' खालामा, खिन्थु बेरायफैयोब्ला बेरायफैनो हागोन, खिन्थु दामनाय देनाय जानाय लोंनायखौ बेयाव खालामनो होनाय जानाय नङा आरोखि। खिन्थु नैबे बटिंफोरखौ दोननाय जागोन। जों बे प्रग्रामाव फैग्राफोर जेनेबा गथ' उन्दैफोर फैगोन, बिसोर गेलेनो थाखाय बा गाखोनो थाखाय पेडेल बटिंखौ जों दोननाय जागोन। आरो बेरायनो मोनगोन आरो बेरायनायखौ जों बेखौ बादा होआ। आरो बे कनफारेन्स बे कमिटिनिफ्रायबो बेरायनायखौ बादा होनाय जायाखै। दा बेरायनायखौ दोननाय जागोन, खिन्थु दामनाय देनाय मोसाग्लांनाय बे माबाखौ जों बन्द' खालामनाय जागोन आरो साननैनि थाखाय। 7 थारिख 8 थारिख सनिबार रबिबार जानुवारि। बिनि उनावहाय अपेन जाफिनगोन। 9 थारिखनिफ्राय अपेन जाफिनगोन आरो। जोङो बेयाव Bbca इयुथ कमिटिनिफ्राय मोनसे गिदिर जोंहा बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जायो इयुथ केम्प, अर्थात लाइमोनफोरनि लोगो लालायनाय हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौ नैबे जानुवारि दाननिनो फैगौ 6, 7, 8 बे समाव जोङो बानायनो एबा खालामनो आखायाव लादों। दा बेयो फ्राय जाजोब्बायानो। जोङो दिनै इयुथ कमिटिनि जानानै खावलायगोन जाहाथे बेयाव बाहागो लाफैलायो जोंनि लाइमोनफ्रा। बिनिफ्राय बे जायगाया नैबे आइफुवालि पिकनिक स्पट जे दङ जोंहा, बेनि साखाथियावनो जास्ट 300-400 मिटार सानजाहा मोनसे बेयाव दुमब्रुथला होननाय मोनसे फिल्ड दङ। बे फिल्डआव जोङो बेखौ खालामदों। बिनिफ्राय मोनसे मिथिहोनो गोनाङा बेनो, दा नैबे जोङो पिकनिक स्पटनि जे कमिटि, जोङो बिथांमोनजों रायलायदों। बिथांमोना जोंखौ बहुद गोबां बिथिङै मदद होबाय। बे लेखायैनो जोंनि कमिटिनि खावलायनाय बायदि बे हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय बिथांमोनाबो फैगौ 6, 7, 8 बे 7, 8 जानुवारियाव बिथांमोनाबो स्पटखौ बन्द' लाखिनो आखायाव लादों। जोङो बेखौ मिथिहोनाय जाबाय जाहाथे बिथांमोननि स्पटआव बेरायफैयोब्लाबो जाहाथे जानाय लोंनाय दामनाय देनायखौ खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना बुंदों। जाहाथे बेखौ खालामो, जोंनिफ्रायबो बे लाहार फाहारखौ खालामनाय जादों आरो।